खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय क'क्राझारनि खौरांगिरिफोरनि थाखाय प्रेस क्लाब कल'नि बिल्डिं लुनो नागिरनायाव हेंथा हाग्रामा महिलारिया अन्थाइ खाम्फा बेखेवनायखौ जफायजोसि खालामनायजों लोगोसे प्रेस क्लाब कल'नि बिल्डिं लुनो थाखाय सिमेन्ट बायदि दोनथ'नो फिसा थिंनि न' लुनायखौबो दानफाय दानसि खालामदों जाथायखौ लानानै क'क्राझारनि खौरांगिरिफ्रा गोख्रोङै बिजाथाय फोरमायथिनायजों लोगोसे बिनि सायाव एफआइआरबो होदों आरो एफआइआर होनायनि उनाव गुबै दायनिगिरि दिपायान नार्जारिखौ क'क्राझार पुलिसआ एरेस्ट खालामबाय जाथायथिलियाव नुजाहैदों बिटिसि सरकारनिफ्रायबो बिथांमोना फोरमायथिदों दि क'क्राझार प्रेस क्लाब कल'नि बिल्डिं लुनो थाखाय 2018 मायथाइयाव हाग्रामा महिलारिनि सोरखार थानाय समावनो 1 बिघा हा एलटमेन्ट होनाय जादोंमोन आरो दा क'क्राझार प्रेस क्लाब कल'नि बिल्डिं लुनो थाखाय 80 लाख सेंसनबो होनाय जाबाय बे लेखायै बिटिसि सरकारा लेबार अफिसनि खाथियावनो बा साखाथियावनो क'क्राझार प्रेस क्लाब लुनो थाखाय थागथियारि खालामदोंमोन लुनो थाखाय गिबियाव न' फिसा लुग्रोनाय जादोंमोन नाथाय माखासे सुबुंफोरा फैनानै बुफाय बुसि खालामफैदों होननानै फोरमायथियो प्रेस क्लाब कल'नि बिल्डिं लुनो थाखाय हाग्रामा महिलारिया अन्थाइ खाम्फा बेखेवनायखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे फिसा थिंनि न'खौबो दानफाय दानसि खालामलाङो जाथायखौ लानानै गोख्रोङै सोंखारियो बिटिसि सरकारनिफ्रायबो बेखौनो खावलायो दि जाहाथे प्रेस क्लाबजों सावरायलायो आरो खहा जानायफोरखौ जाहाथे सुफुंनानै होयो नङाबा आयेन बायदियै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै फोरमायथियो देहा फालांगि खालामनायनि हेंथायै गुवाहाटी आरो जरहाटआव रेड खालामनाय जादों गुवाहाटीनि गीतानगराव थानाय एस&बि पार्लार एन्ड स्पायाव रेड जादों जेराव 9 आइजोफोरखौ रैखा खालामनाय जादों आरो 2 सुबुंखौ एरेस्ट खालामदों आइजो फालांगि खालामनायाव लोब्बा थानाय 2खौ एरेस्ट खालामदों मुङा नमिता देवी आरो अनिल बर' मोनसे रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै गुवाहाटी क्राइम प्रिभेन्सन एन्ड डिटेक्शन ब्रान्च आरो स्पेशियेल अपारेशन ग्रुपआ जयैनो आइजो फालांगि खालामनायनि हेंथायै गीतानगराव थानाय एस&बि पार्लार एन्ड स्पायाव रेड खालामदोंमोन जायनिफ्राय 9 आइजोफोरखौ रैखा खालामनो हानायजों लोगोसे पार्लारनि मेनेजार 30 बोसोर बैसोनि नमिता देवीजों लोगोसे 23 बोसोर बैसोनि चानमारिनि थागिबि अनिल बर' जाय केयारटेकार बेखौबो एरेस्ट खालामदों गुवाहाटीनि अनगायैबो जरहाटआवबो रेड जादों जरहाटनि NH37 बाइपासाव थानाय गंसे हटेल मुङा अरबिटआव रेड खालामदों मोनानि समाव रेड खालामनायाव गोबां हौवा आरो हिन्जावफोरखौ जरहाट पुलिसआ हमनो हादों पुलिसनि बायदिब्ला बे हटेलाव गोलाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा देहा फालांगि खालामनाया सोलिबोबाय थादोंमोन जेराव गुवाहाटी नगाव शिबसागर माजुलि काजिरङा आरो गुबुन गुबुन जायगानि गोबां सुबुंफोरानो लोब्बा दं होननानै फोरमायथियो दा बे जायगानिफ्राय सोंनाय फिननाय लानो थाखाय हटेलनि मेनेजारखौ हमनायजों लोगोसे माखासे हौवाफोरखौबो पुलिसआ गावसिनि आवथायाव लादों दासान्दि आसामजों लोगोसे गुबुन गुबुन हादरफोराव बांग्रिं मावनाया जागासिनो दङ थांनाय साननैसो सान सिगां फिलिपिन्सआव 7.8 मेगनिटिउडनि गोख्रोंजों बांग्रिं मावदोंमोन जेराव गोबां धोन सम्पति खहा जादोंमोन बेनि उनाव मैयानि सानाव फिन चाइनायावबो बांग्रिं मावदों 6.3 गोख्रोंथिजों बा मेगनिटिउडजों चाइनायाव बांग्रिं मावदों किंघाई प्रभिन्सआव थानाय हाजो ओनसोलाव हाइक्सी मंगोलियान आरो तिब्बेटान अट'नमास ओनसोलाव बांसिनै गोहोम गोग्लैदों जायजों सासे सुबुङा जिउबो खोमानो गोनां जादों आरो 4आनो जोखोमबो जानो गोनां जादों 6.3 मेगनिटिउडनि बांग्रिं मावनायजों माखासे धोन सम्पति खहा जानायखौबो मिथिनो मोननाय जादों आरो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ मानो होननानै बुङोबा साबेसे थैदों साबेसे जोखोम जादों बेनि सायाव रिपर्ट बुथुमनाया बे समाव जागासिनो दङ मैया मोनाबिलि 5:06 समावनो बे जाथाया जानो मोन्दों 6.3 गोख्रोंजों मावनायनि उनावबो गोबां खेब गले गले बांग्रिङा फैबाय थादों होननानै फोरमायथिदों जायनि थाखाय खाथियावनो खैला जावग्राफोरखौ रैखाथिनि थाखाय बायजोआव दिहुननानै लाबोनाय जादों होननानै फोरमायथिदों फारसेथिं गेस सिलिन्डारनि गोबां आंखाल बेराफारसेथिं गेस एजेन्सिया गेसफोरखौ कास्टमारनि DSC नाम्बार लानानै ब्लेकआव फानहरनायनि अजद गुवाहाटीनि शर्मा गेस एजेन्सिनि हेंथा अजद होदों कास्टमारनि DSC नाम्बार लानानै ब्लेकआव फानहरनायनि गोबां अजद होदों गोबां रां लानानै गोबां गेसफोरखौनो फानहरनायनि अजदखौ होदों डिलिभारि होनायनि मुङाव आलदायै रां बिबावनायनि अजद होनायजों लोगोसे आलदायै रां होआब्ला डिलिभारिखौनो होआ होननानैबो फोरमायथियो कास्टमारफोरनि DSC नाम्बार लानानै गुवाहाटीनि शर्मा गेस एजेन्सिया माखासे ब्लेकआव फानग्रा गलाफोरनो
1200निफ्राय लानानै 1800 रांसिमनि फानहरो बे ब्लेकआव फानग्राफोरा सासे कास्टमारफोरनो बा सुबुंफोरनो 4000 5000 राङाव फानहरो होननानै फोरमायथियो बेफोरखौ लानानै गेस एजेन्सिनो अजदखौ होयोब्ला उल्थायै रायनानै आरो हुमखि होनानैसो दैथायहरो होननानै अजदखौ होयो कास्टमारफोरा उन्दै हिनजावसा गथ'साखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि दायाव 3 उन्दै हौवासाफोरखौ हमदों बरपेटा जिल्लानि बागबर पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं चाचारा गामियाव जानो मोनदोंमोन बे जाथाया थांनाय 15 जुनाव सासे 9 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ फरायसालिनिफ्राय फैबाय थानायनि उनावनो हानजायै जिनाहारि खालामदोंमोन 3 उन्दै हौवासाफोरा उन्दै हिनजावसा गथ'आ फरायसालिनिफ्राय फैनायनि उनावनो गोमानानै दंमोन बेखौ लानानै पुलिस थानायाव गसर होदोंमोन न'निफोरा उनाव नागिरनायाव फाथो आबादनिफ्राय बा फाथो थिलिनिफ्राय उन्दै हिनजावसा गथ'नि गोथै देहाखौ बोखांनो हादोंमोन बे जाथायनि उनावनो नायबिजिरनाय हाबाखौ मावदोंमोन दा नायबिजिरनायनि उनाव 3 उन्दै हौवासाफोर जायनि बैसोआ 18 बोसोर बैसोनि खम बिसोर 3 दुथांफोरखौ हमनो हाबाय दुथांफोरा उन्दै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै बुथारदोंमन आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जाय लाइमोनफोरा जिएनएम नार्सिं बिएससि नार्सिं पोस्ट बेसिक BSc Nursing, MSc Nursing, BSc in Medical Laboratory Technology, BSc in Medical Imaging Technology, BSc in Operation Theatre and Anesthesia Technology, Diploma in Pharmacy, Bachelor in Pharmacy, बेफोर कर्सखौ लानो गोसो नोंथांमोनहा कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव मुं थिसननो हागोन कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशनआव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा अदालगुरिनि गलमा डेली मार्केटनि साखाथियाव थानाय नार्सारि कमप्लेक्सआव थानाय रयेल डर्स एडुकेशनेल कनसालटेन्सिनिफ्राय खौरांखौ लानो हागोन जेराव फ्रि काउन्सिलिं खालामनाय जायो लोगोसेनो एडमिशननि गासै डिटेल्सखौबो नोंथांमोनहा मोननो हागोन एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआवनो मावनाय बिथां निसा दैमारिजोंबो नोंथांमोनहा सावरायनो हागोन मानोना बिथांनि गेजेरजोंनो आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेफोर कर्सखौ खालामनो थाखाय कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव दैथायहरनाय जायो बा लांनाय जायो मोजाङै नोंथांमोना सुलाद लानो थाखाय 6002589855 नङाब्ला 9101496080 बे जानबुं नाम्बारावबो खौरां लानो हागोन फोरमायथिनो गोनांदि कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव आसामनिफ्रायनो 200नि बांसिन बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सोलोंथाइ लागासिनो दङ आरो 200नि बांसिननि मादाव अदालगुरिनिफ्रायनो 100नि बांसिना बेयाव सोलोंथाइखौ लागासिनो दङ एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सनि चेयारमेना फोरमायथिनाय बायदिब्ला जायफोर लाइमोनफोरा बे इन्स्टिट्यूशन्सनिफ्राय पास आउट खालामदों बिथांमोनहा रावबो ओरैनो थानो गोनां जायाखै बेंगालरावनो 2 हस्पिटाल दंखायो बेनि अनगायैबो गुबुन जायगायाव गुबुन हस्पिटालजोंबो टाइ आप दंखायो होननानै फोरमायथियो चेयारमेन बिथाङा बेनिखायनो रावबो लाइमोनफोरा सोलोंथाइ लाखांनायनि उनाव बा कर्स खालामखांनायनि उनाव ओरैनो थानो गोनां जायाखै बयबो गावगाबागावनि आथिङाव गसंथानो हादों होननानै फोरमायथियो बेनिखायनो जायफोर लाइमोनफोरा गोसो गुदुं बिथांमोनहा सुलाद लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों